नोंथाङाबो इउपिअनि जानानै बेयाव बाहागो लादों मा बुंगोन बे समाव जों खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेशन दुलाराय बर' फरायसा आफादा मैयानिफ्रायनो मोनसे हाबाफारि खुंदों मोननै हाबाफारि मोनसेया जाबाय 125 एमेन्डमेन्ट जितु बिल लाबोनायनि सायाव नेशनेल लेभेलाव सेमिनार खुंदोंमोन कन्स्टिटिउसन क्लाबाव दिल्लीयाव जोंबो बेयाव बाहागो लादों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय आरो दिनै नैबे दिल्लीनि जन्तर मन्तराव जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथानि जिबिलाक दफाफोरखौ मावफुंजोबनायनि दाबियाव दिनै बेयाव मोनसे सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारि लानायाव जों जयैनो जिहेतु सागानगिरि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि मोनब्रै बाहागो आरो खौसेथि बर' सुबुं आफाद जों बेयावनो बे दाबिफ्रा जाहाथे जाफुंजोबो बेनि थाखाय जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादजों हेफाजाब होनो बेयाव फैदों आरो हाबाफारिया जाफुंसारनायनि थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावहरदों जिहेतु बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव गोबां जेंनाफोरा दासिम नुजायाखै बिटिआर एफर्टनि गेजेरजों जि मोननांगौ मोन्थायफोर बेखौ मावफुंनांगौनि थाखाय सरकारनिसिम नोंथाङा माबायदि डिमान्ड खालामो जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों जिहेतु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि सुक्ति जाबाय बे सुक्तिनि मर्मै बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय गं 22 जिल्लायाव रायजो जानाय 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंफोरनि राजखान्थि थामोनथाखौ गोजोर खालामनो थाखाय सोलोंथाइ भाबै आवगायनो थाखाय रांखान्थि भाबै आवगायनो थाखाय जि मोनसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाना होबाय स्टेट एक्टनि आन्दाराव किन्तु दिनै दानायल' जाबाय बे इन्टारिम माबायाव थाबाय किन्तु दिनै बिनि गामि सोसननाय बिनि बियाब दानाय बिनि बिसायख'थिसिम बेखौ लांनो हायाखै बिनि रां बावजाया खम जानायखाय रायजो राजानि लुबैनाय बिथाय हास्थायनाय मथे खामानि मावनो हायाखै बेखौ जोंहा खुद्रिनाय मोनसे दं आरो गोबां जों खुद्रिसारनाय हाबाफारिबो लादों जायगायाव गतिके बे काउन्सिला जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों जादोंमोन आरो जिहेतु सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बे नेतृत्वआव जादोंमोन गतिके बेफोर दाबिफोरखौ मावफुंनो हानाया भारत सरकारनिबो दायित्व दं होननानै जों बुंनो सानो आरो बेजों लोगोसे बिटिआरनि बायजोआव गोबांफोर दफाफ्रा जाफुङाखै जेरै 5.2 दफा बे 5.2 दफा मथेबा बिटिआरनि बायजोआव थानाय जिबिलाक बर' डमिनेटेड एरिया बर' खोब ओनसोलाव जौगाथायनि माखासे खामानि मावनांगौमोन भारत सरकारा दिनैसिम बेखौ मावाखै बेजों लोगोसे 2006 मायथाइनि जितु फरेस्ट राइट एक्ट बेखौ बिटिआरनि बायजोआव सम्पूर्ण भाबै इमप्लिमेन्ट खालामाखै बेखौ खालामनायनि दाबियाव आरो जिहेतु कार्बि आंलंनि मोनसे जेंना बे गोलाव जेंना थाबाय हाजोआरि ट्राइबेल मर्यादा मोननांगौ कार्बि आंलं डिमा हासावना बेफोरो जाफुंनायनि बेलायाव आरो ट्राइबेल बेलेट ब्लकनि बायजोआव थानाय जिबिलाक ट्राइबेल माहारिफोर दं बिसोरनि हानि मोन्थायफोरखौ रैखाथि होनो थाखाय जितु मोनसे आयेन दंमोन सुक्तियाव 7.1 बे 7.1 दिनैसिम जाफुङाखै बेफोरनि जाफुंनायनि गिबियावनो आसाम सरकारा एसे गोसो होआखै जों बुंनांगोन बेनिखायनो जों दिनैनि नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि जितु सुबुं जांख्रिथायनि हाबाफारिनि गेजेरजों भारत सरकारनिसिम मोनसे खावलायनाय जिहेतु सुक्तिया जितु भारत सरकारनि तत्ताबरनाव जादोंमोन गतिके रिस्क एन्ड रेसपन्सिबिलिटि भारत सरकाराबो दं बेखौ मावफुंनो थाखाय भारत सरकारखौ नोंथांमोननि चेनेलनि जों हास्थायदों खावलायदों